बयनिसिमबो गोसो गोथारै अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि बे समाव जोबोर मोजाङैनो दंथ'यो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे खौरां फोसावनो होननानैसो आं भिडिअखौ बानायलायबाय। मोनसे आपडेट सफैलायबाय आंनि आखायाव। नोंथांमोना नायगासिनो दङ नरुन्सव्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै होगोन होननानै गोसो गोरबोनिफ्राय आङो मिजिंथिदों। जियानो जा बे आपडेटआनो जाहैबाय सिला फोथार फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद आरो सिला फोथार दख'र एबसुनि बानजायनायाव मा फोरबो फालिखो नोंथांमोना निस्सय मिथियाखै जानो हागौ। जियानो जादोंब्ला बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन। भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुसारो आरो भिडिअखौ नायखांनानै जोबथायाव कमेन्ट हरनो हागोन नोंथांमोना बे भिडिअनि सायावनो। जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। दिनै सिला फोथार दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिला फोथार फरायसालिमा बर' थुनलाइयारि आफादनि दैदेननायाव जा 13थि सिनायथि फोरबो सान फालिनाय, दा बे 13थि सिनायथि फोरबो सान फालिनायाव आंखौ थांखिजानाय आलासि महरै हांख्रायनाय लेखा आं बाहागो लाफैबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। दा बेवहाय सिला फोथार ओनसोलाव फरायबाय थानाय जोंनि बर' फरायसा बिथांमोनखौ लोगो हमनानै गोजोननाय मोन्दों। दा जोङो मिजिंथिगोन जे जोंनि बर' फरायसा हिसाबै बिथांमोननि जा थांखि लानानै बिथांमोना बेवहाय फरायफैदों। दा बिथांमोननि जा थांखि, बिथांमोननि थांखिया जाफुंसारथों आरो बे बाथ्राखौ लानानै जोङो फरायसाफोरजों एसे सावरायलायनाय जादों। दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिसनखौ लाफानानै दा बिथांमोनजों सावरायलायनाय जादों। जोङो आसा खालामदों सिला फोथार ओनसोलाव फरायबाय थानाय जा फरायसाफोर, दा बिथांमोना खोब मोजाङै गोसो होनानै फरायगोन आरो गावनि थांखिसिम सहैगोन आरो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव जोंनि बर'फोरनि थामोनथा रैखाथि, दा बेवहाय जोंनो सुबुं सम्पदनि गोनांथि। दा बे सुबुं सम्पद हिसाबै जोङो जोंनि फरायसाफोरखौ मिजिंथिदों आरो जों आसा खालामदों बिथांमोना जाबादि प्रिपेरेसन खालामना फरायबाय दङ, दा जोङो आसा खालामनाय बादियै दा बिथांमोना रिजाल्ट खालामगोन आरो गाव गावनि थांखिसिम सहैगोन। दा बेवहाय बिथांमोनखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो खावलायदों जे बिमा बिफाया जा सिमां आरो जोंनि बर' हारिनि जा सिमांखौ लानानै दा बिथांमोनखौ जोङो मिजिंथिदों। दा बिथांमोना गावनि थांखिसिम सहैनायखौ जोङो इसोर अबं गसाइनाव आर'ज गाबदों जे बिथांमोना गाव गावनि थांखिसिम सहैगोन आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जोंखौ मदद होगोन। नैबे समाव सिला फोथार दख'रानि सिङाव थानाय बर' फरायसाफोरखौ मा मेसेज होनो सानगोन नोंथांनिफ्राय? गिबियावनो साबायखर बावबाय। मेसेज होननानैथ' बिदि दं। दा जेरैहाय सोलोंथाइ लानायाव गोबां माखासे हेंथा बा जेंनाफोर जानो हागौ बा फैयो, रांखान्थि बिथिङाव जानो हागौ, माबायदि गाज्रि आबहावा, गाज्रि जानाय लोंनाय बायदि बायदि रोखोमजोंबो गोबांथार प्रब्लेमा फैयो। बेफोर बेलाखौ गासैखौबो एरखेनानै जाहाथे जोंनि बड'फा भबेन्द्र ब्रह्मआ जे गोजोर आरो सानस्रि जि सिमां नुदोंमोन, दा बेखौ मोगथाङाव बिथांमोना बेरखांहोयो, बेखौ जों आसा फारिदों। आरो लोगोसेयै जेरै फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो सासे बिमा बिफानि फिसा जेथिया, बिमा बिफाया गोबां दुखु खस्थ' खालामनानै रांखान्थि आरजिनानै गावनि फिसाखौ गोबांथार मदद खालामो, गोबांथार दुखु खस्थ' मावनानै। बेनिखायनो बै रांखान्थिनि जिथु खरसा जानाय बा जि फिथाइ, जाहाथे मोजां फिथाइ लाबोनो हायो, जों बेखौनो आसा थिदों। जोंनि बे सिला फोथार हालामाव जिखिनि बर' फिसाफोर दं, जों इयुनावबो आसा खालामदों जाहाथे बिथांमोना जोंनि बे हालामाव मोजां मोनसे मुं लाखियो। गोजोन्थों।